मा बुस्थु इनि थाखायनो इ फोथारबारियाव खामथाब जानो गोनां जादों मा बुस्थु इयो ने एन महिलारि बिथाङा फुबाय खोथियाखो बुंदोब्रा फंनैसो दा गोजान गन्दा आरो मोनबा सेफ्ले गोमादों जों हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायबाय दिनै दा बेलासिनिसो भिडिअ जागोन 2टा बाजिबाय दा आङो खामला गायनोसो थांदों नालाय दा आङो थांफिननोसै माने ओंखाम जानो फैदोंमोन आङो दा जोङो 300 रां करै खामला गायनो थांदों माइ खोथिया फुदों दुब्लियाव दा नोंथांमोना आंनि खोथिया फुनाय आंनि लोगोफोरनि खोथिया फुनायखौ नायलांबाय थादो थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे लोगोफोर नोंथांमोना साननो नाङा जे एसे मोजां न' थानानैनो मानो खामला गायदों This is business. बयबो माने मावनांगौ हानायखिनिखौ मावनांगौ हायिखौ मावनाङा आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौनो लाबोनो हायाखै जेनेबा इमान आङो गुबुनावसो खामला गायो नालाय दा जेनेबा भिडिअ लाबोनो हाया ओमफ्राय ना बोथोराबो एसे स्रां स्रां जानायखाय आङो दा नोंथांमोनखौबो देखायलांनोसै लोगोसेनो आंनि लोगोफोरखौबो देखायनोसै जों गामिनि आंनि बिजावजालि जानायफोरखौ थुदो बिदिब्ला हरदो गया थांसै आं लाबोना फैनो दं दहायनो उरि रखम गय जानायखायनो हाथायबो गोसोम आंना गायनांगौ गायसोमोन खामला आंनि हौवाया साख्रि मावा ना बेनिखायनो आं गायो आं लाबोनानै मा ओंख्रि जाखो आब' राङालावजों काबुलि गुबुन ओमफ्राय नाजों पियास ओमफ्राय दालि ओंख्रि बिराद गोथाव गोथाव दाउजों जाना फैबाय मालाय आं हौवाखौ माबा लाबोनो हरबाय बेदर ओमफ्राय दाउदै लावथुबथुब लाबोना दोनफैदो बेखौ जासाबना फैबाय आरो बोरैबा उसुबिदा मा ओंख्रि जाबोखो ओंख्रिया मा ओंख्रि जाखो दे लायाजिदो नामा आइ खारदै गोबाबजोना ओमफ्राय मा होनो खारंदोना मालाय थांलायनोसै जोङो मोनफैजोब्बाय नै लोगोफोरा फैसा आरजिनो थांलायनोसै दख'ना गाननो मिस्ट्रिफोराबो मिनलायदो दै बथल लादों मा फैसा मोनखाबाय नामा बा मोनफ्ला लायबायानो आइ मोनबायानो गासिबो गोजोननाय मोनगोन ना मोनाखै गोजोननाय मोनदों बिखा मालाय इसोरो बेसेबा माइ गायबाबो गोसोमा नोङालै आङो माबायो माबाया जेदोनो हुनानै बेसेंथ' हुनाङा नै गोरनायाबो आलु जुदो एसे हुथाबबाय थानो ना दा बेलासियाव हुखागोन नङा बेलासियाव हुनाया बेलेग जायो ओमफ्राय सानजौफु हुनाया बेलेग जायो दहाय इसानि गिदिरफोरा नै लोगोफोर बिराद मोजां जादों बोथोरा जों खामला मावग्राफोरखौ बिराद अनदो इसोरा अनदो इदिनो जाबाय था गांलाब मोननाय बायदि गासिबो लायनो इसोर गुरलाबखौ जोंहानो ओरैनो नोंनि माइ गायनायदो बोरमा मासे ला ओरैनो वा माला लाबोगोन मासे आब' सासेयाबो फैबाय थौ थांसै जा नेदोंमोन जों दसे आब'खौनो बै नुहुरनाय जायगायाव थांनोसै जों लोगोफोर बैयाव बिराद गोजां लोगोफोर दा जोङो बाख्लाय लांनोसै बिनि उनाव बै नुहुरनाय जायगायाव लोगो मोनगोन बै बिराद गोजानावसो लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे थुबोबाय थादो जुदि आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड बा फैदो हाय लोगोफोर माइ गायहैनि दुब्लि फोथाराव नामा थ' हाय लोगोफोर थारमाने
दाखालि इफोर फोथार माखा एकदमबारे दै लोमजोबदोंमोन ओमफ्राय ना दाबानो दैयानो गैया सोनाबा सोनाबाल' दं दा हालेवबानो बेफोर हाया इदिनो खरान जाजोबलांगोन बिनिखायनो दा बिराद अखा जानो लुगैदों आरोना लोगोफोर आइ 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 नै दै लोमनानै खोथियाफोरानो बुस्राब जुमना लांदो नै बेसेबा दुखुनांथाव लोगोफोर बिराद खस्थ' खालामनानै गायो ओमफ्राय आरो इफोरबायदि लेथ्रा जाजोबना दं आरोना नै लोगोफोर जोंनि थरं फोथाराव दा जोङो माइ गायनो फैदों खोथिया फुनो फैदों दैमा स्राय स्राय बोहैलायदो नै लोगोफोर नायनानै लादो जोंनि दुब्लि फोथारखौ बिराद मोजां बोथोर जाखादो आरोना नायनानै बेसेबां मोजां जाखादो नै ओइनो हाजोफोरा आथिंफोरानो गुसुं खोमा थाबबो मोनफैया माबो मोनफैया जासोना रोनो मालिकखौसो लस खालामनाय इसोरना थाबायनायानो दाबो मोनफैया अखा माखा थाइफ्रिबायानो आं भाबिखादोंमोन अखा हागोन दा आंनि मबाइलासो मा जायो मा मायो बिराद सेफटियाव लाखिनांसिगोन आरो आङो प्लास्टिक गांनै लाबोखादोंमोन हाजोआव माबा मैगं खाब्रबनानै दसेनो बिराद बयायो मैगङा मा नाममोन दौस्रेमदोन ना मालाय बेदर माखा जायै फैदों रोनो थाबायनो बाया मानो बाया नुद' इसोरखौ नुद' ना लकेल नै बिराद लारि गायनो थांखायानो मोनफैबाय नै लोगोफोर थुदो जोंहा गायहैलायनोसै हा फुहैलायनोसै दा बिराद श्रीलंकानिफ्राय फैबाय नालाय मालिकबो गैबाबा गोसो बायदि बिन्दास बायदि जनोसै जों मालिकआ नायदोंबा दुखु मोननाङा होनलाय मानो मालिकआ नायदोंबा दुखु मोननाङा दे मेडाम माइ गायनाय दुब्लियाबो बिराद गोजान नालाय गायग्रा हानि मालिकआ दुखु मोननाङा दे गेदेरफोर दसेखौलाय जखायोना होनलायबाय आरो दा भिडिअ'आवसो बिराद गोबाव जनाय बायदि नुगोन जवा दे जोङो नै गिसिगादो भिडिअ खालामनायखाय माने आङो जे भिडिअ'आव ओइ मिम ससे गुसुं हा होनलायनाय होनाया इदिखौ माने नै बिथां आब'आ होजानो बाससो गारदोनो इखौ होबाय थानायनि भिडिअ'खौनो गार'नो मानोसो जालायो बेसेबा खन होनायखाय बिराद सुखुथारानो आरो इयो दे होला दे खम होसिगोन होनना होगोन आरो दुखु मोनो दुखु मोनदो आरोहाय जेनेबा नुख्लाबलाना राग जायो राग जोंगोन आरो मोनबा सेफ्लिगोन बादि जों जानजि खाफ्राना लानोसै बिराद गायखेर रखम अखा हाबाय गासिमोन होनलाय फैसाया मोजाङै लाहाय बिखाफोराव एसे खस्थ'नि फैसा होनलाय मैगंखौ लाफाबावलायहाय बेथो थौदो लोगोफोर थौदो लोगोफोर बिराद मोनखायो गायबाथाय गायनानै एसे बेखेवरा मा फैसा नुवाखैना खैथा दङो नै गांथाम जों माथामनि गांथाम हरबाय मालिकआ नै बे दुइनि थाखायनो इ फोथार बारियाव खामथाब जानो गोनां जादों मा बुस्थु इयो बुरला बुरला जोंहा गिटारखौबो मोजां खालामदों नै खोथिया फुनायखौ बाजिखौबो नै होबायानो आइ बिमा लोखिखौ दांबायानो
Rồi nè. थ' भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय मानोना बेयाव इदि मेलफा खायबाय थाबा मालिकआ दुखु मोनगोन बिनि थाखायनो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दा जोङो दसे उनाव लोगो मोनफिनगोन मालिकआ फैनानै माबा खोथियाखौनो फुथुजोबनासो होबाय बिराद खस्थ'सो खालामसिगोन दा रुवानिफोरखौ उपाय गैया नै कापनिदो हयै हयैसो फुनो गोनां जादों लोगोफोर लोगोफोर गायखांबाय थांनोसै जोंहा हा फुखांबाय थांनोसै एसे फुल जायो आंना इउटुबार नालाय मानाखि दा फाग्ले फिलिपियान मावदोलायनो पाप जाखाय सक जानो थांनाया खोमसि खोमलाव हाजोफोरा देलेनायानो बारा जोंफोर माइ गायखांनानै गायसिमोन दा थांलायनोसै सक फारसे खोमसि खोमलाव जों खानजो गाहाया एखे नामा फिसाजो होनलाय लोगोफोर बा बिराद लाखि माने नै इउटुबार सासे दखानि खोमसि खोमलाव नै काराव गाखोनो मोनलायबा बेथोनोबो थ' लोगोफोर दा मोनाबायबो बिनि थाखायनो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय